মিনিমাম প্রায় 50,000 মানুষ গ্যাদারিং হব বলে আমি আশা করি। लोगोफोर मोनसे बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिरथार खौरां गाबोन 3 तारिख फेब्रुवारि खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जानागावआवहाय मोनसे बिसाल एबा मोनसे गेदेर मोनसे सुबुं गौमा मोनसे प्रग्राम लानाय जादों। क'क्राझार जिल्लाल' गुबुन जिल्ला नङा, क'क्राझार जिल्लानिफ्राय बाहाय बाहागो लागोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद'था ब्लक, बे मोनद'था ब्लकनि गेजेरावहाय थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि आरो प्राइमारिनिफ्राय लानानै बुथ लेभेल गासैबो बुथ लेभेलनिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन। जे फैबाय थानाय माने लकसभा मोननै मास मोनसेल'सो गेजेरावहाय बा 1.5 मासखौ लानो हागोन। बे 1.5 मासनि गेजेराव एबा मास जोबनाय लोगो लोगो एबा मासनि लास्ट उइक एबा माने एप्रिलनि फार्स्ट उइकआवहाय जे माने लकसभा इलेक्सन जानो थांगासिनो दङ। जा बेखौ नोजोर होनानै गाबोन क'क्राझार जिल्ला बिपिएफआ मोनसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जानागावआवहाय मोनसे बिसाल मोनसे गेदेरथार मोनसे सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव गासै बिथांमोना खोथा होनाय बायदिब्ला माने 50,000 प्लास 50,000नि बांसिन सुबुंफोरा बाव गेदारिं जागोन। आरो बेनि गेजेरजों बिथांमोना मिथिनो हागोन कि क'क्राझार जिल्लायावहाय बिपिएफखौ साबेसे बेसेबां सापर्ट दं। आरो क'क्राझार जिल्लायाव गमामायैनो बिपिएफजों साबसे मानसिफ्रा दिनैसिम दंबावो बेखौ मिथिनो मोनगोन होननानै बुंदों। मानोना फैबाय थानाय एमपि इलेक्सनखौ माने बिथा खालामनानै माने सुबुंफोरनि सांग्रांथियारि आरो बेखौ नोजोर होनानै माने सुबुं गौमा बे थुबुरमाखौ जथायै लानाय जादों। आरो बे जथायनायावहाय बिपिएफनि माने आफादगिरि एबा बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बाव बाहागो लागोन। आरो बाहागो लानानै बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखिगोन। लोगोसे खाम्फा बरगयारि बाव बाहागो लागोन आरो प्रमिला रानी बाहागो लागोन। आरो बिपिएफनि गोबां सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाव बाहागो लागोन। इउथ्सनिफ्राय लानानै पेरेन्ट्सनिफ्राय लानानै वमेन्सनिफ्राय लानानै विंनिफ्राय गोबां मोनफ्रोमबो विंसनिफ्राय बाव बाहागो लागोन होननानै मिथिनाय जादों। दा बेनिफ्राय क'क्राझाराव थारैनो बिपिएफखौ बेसेबां मोजां मोनमारो, क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ बेसेबां मोजां मोनमारो बियो गाबोन 3 तारिख खालि बियो रोखा जासिगोन। माने रोखा फोरमानखौ गाबोननि प्रग्रामनि गेजेरजों मोनसिगोन। बिपिएफनि थाखाय धामाका बेयो मोनसे बिराद गिदिर मोनथां। जेरैबायदि इउपिपिएलआबो दा प्रग्राम लाबाय थायो, गिदिर प्रग्राम, मालाबा हानजा सुनाय, मालाबा थाबायनाय, मालाबा बाइक रेलि, मालाबा साइकेल रेलि। स' दिनै इउपिपिएलआ दिनै गावसोरनि स्ट्रेंथखौ जेरैबायदि दिन्थिदों, बिपिएफआबो गावनि स्ट्रेंथखौ एबार दिन्थिनो नाजागोन। जे बिपिएफजों क'क्राझार जिल्लायाव गासै मोनद'था ब्लक आरो बे मोनद'था ब्लकनि आन्दाराव थानाय प्राइमारि बुथ लेभेल मोनफ्रोमबो विंसनिफ्राय बाव बाहागो लाफैगोन। आरो गाबोननि दिनाव रोखा बे मोनसे सिनायथि जासिगोन कि क'क्राझार जिल्लायाव बिपिएफ हान्जाजों साबसे मानसिफ्रा दंफामारो बेखौ रोखा मिथिनो मोनगोन। बे रोखा फोरमान जाबाय आरो बेखौ मिडियानि गेजेरजों बिथांमोना फोसावदों। स' बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव होनबाय, स' गाबोननि दिनखौ जों नेनानै थानोसै आरो बयबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा, बिपिएफनि सापर्टारफ्रा, बिपिएफखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गाबोननि दिनाव बाहागो लाफैबानो जाबाय। 50,000 प्लास जानांगौ होनना बुंदों। माने 50,000नि बारा बाव जइन जाथारनांगोन, मानिबा माने बाहागो लाफैनांगोन। जानो हागौ खिबाजों बाहाय आरो गोबां माखासे जइनिंबो जानो हागौ, गोदान मोनसे जगदानबो हाबाफारि लादोंबो जानो हानाय बेवहाय। स' जोङो मिथिसिगोन नङा होमबा लोगोफोर, बिपिएफजों बेसेबां रायजो राजाफ्रा दङ। माने मिजिंथिदों बिपिएफनि बे गेदेर मोनसे सुबुं प्रग्रामा मोजाङै मोजां साक्सेसफुल जागोन, आं बेखौ मिजिंथिनाय जाबाय। स' बेखिनि रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव दिनै बेलारोम समाव आं गुसु दिनबाबो अखा हानाय बोथोरबाबो आं हगारनाय जाबाय। थेंक इउ। অহা 3 তাৰিখ আমাৰ জানাগাঁৱত, কোকৰাঝাৰ জানাগাঁৱত এটা বিশাল কৰ্মী সভাৰ আয়োজন কৰা হৈছে। আৰু এই কৰ্মী সভাত আমাৰ সাংগঠনিক জিলা কোকৰাঝাৰ জিলাৰ নেতৃত্বত যি আমাৰ 6টা ব্লক আছে, এই 6টা ব্লকৰ বুথৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰি বুথ, প্ৰাইমাৰী আৰু আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট, ব্লক, আমাৰ বিভিন্ন উইংছৰ সকলো সদস্য তাতে আমাৰ গেদাৰিং হ'ব। আৰু তাৰ লগতে আমাৰ বিপিএফৰ শুভাকাংক্ষীসকল তাত গেদাৰিং হ'ব। তো এইখন মিটিং আমি ছাকচেছ কৰিবৰ কাৰণে সকলো স্তৰৰ আমাৰ বিপিএফৰ কৰ্মীসকলক মই আহ্বান জনাইছোঁ, আপোনালোকে নিজে আগবাঢ়ি আহক আৰু তাত গৈ ভাগ লওক। আৰু এইখন কৰ্মী সভাত আমি মানে